Gabriel Zagla, Samlamina, Hello guys, good evening. Go no dune lat pila bani itu. Samlamina, Samlamina, Jangan sepeda, server rumah. Hello, logoper. Minta pilih lagi deh, tersedong. Terser free time. Kon lama lihat gak kon lah. Pilih lagi deh, boleh. Urus sama lain say. मा जाखो जेबो जायाखै खाम्फा गेमार फंबाय माब्रै दं नोंहा समल बर' हेल' गुमै आं फैदों थेंक इउ स' माच समल बर' फैनाय समल बर' फैनाया साबसक्राइबबो खालामना दोन माबा सुपार स्टार हरखांबाय खोमा आंना जयनिं जाना दं खोमा बेखायनो ग्रिन जादों नोंना ना मा ओंख्रि जाबोखो जाखांफु फंबाय खाम्फा माने नों सिगाङाव नुखांनाय ना मा होनखो गुमै जयेन खालामदों दासो आच्छा दे थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय सुग्राखौ बावबाय नामा नै खाम्फा एमबि सोग्रा बावबाय नामा आदै बावाखै खाम्फा गेमार एमबि सोग्रा नों एमबि सोना आं सोना हरनाया फननि मिसुआवनो दे कमेन्ट खालामलाय दे लाइक दालो लाइक प्लिज लाइक करो सोर दं आदा नै बाजै दं नानि दं ओमफ्राय बाबु दं बाबुआ एसे ओंखारलांलायबाय अबेबा आफेरालै मोनथिया Rainbow, hi Rainbow. Hello, Rainbow, hi. आप कैसे हो? Like हो गया क्या नहीं? like that please like that Hello. like that John welcome John. Who are you? I'm fine. Rainbow. और आपका कैसा है खोनाया सही खोनायाखै like done thank you Ridom Dimal Like done. Ma Ronjit Dimal Ridom Dimal आं सोंनायखौ बुंदो माने मा सोङामोनबा बावबायसो आं
आंहा टाइम गैयालै आलि दाननो थांसै आच्चा दानै थां फंबाय दानै थां लाइक डाउन थेंक इउ सो माच निबा बसुमतारी हाय हेल' निबा एमबि सोग्राखै बावबाय नामा एमबि सोग्राखै आदै नै हेल' खाम्फा डू यू हैव यू लंच यस हमारा लंच हो चुका है समल बायना मा होनदों खोमसिथारलै गुमै लाइट होदों अखा हादों is their challenge today चिराङाव 1%बो अखा गैया आच्चा दिनैसो हादों बेयावबो एसे चेलेन्जफोरखौ मेम हेलो मैम हेलो रेम्बो भाई आप कैसे हो क्या चैलेंज है रेम्बो भाई Renju hello uncle you are the rescue thank you so much Renju fine है मैम मोजां मोनदोंब्रा मामानि जादों ओरैनो कसम फरायदोंमोनलै सिस्टार एक रुमाल लो और चैलेंज हमारे पास रुमाल नहीं है क्या देगा रुमाल नहीं भाई Where are you from? I am from Assam. Ranger. असम है हमारा फ्रॉम प्लीज टेक शीश आप इंडिया से है हाँ जी मैं इंडिया से है आई एम फ्रॉम मणिपुर अच्छा मणिपुर से र जा खाम्फाया ओमफ्राय बिरि आदा पेथालसो बिरि सोमखोर फंबाय who is beautiful girl my daughter hello gogo কি খবর gogo ভাই love from Manipur अच्छा thank you so much you are from Manipur sis गामसा गामसा से बंद करना क्या ऐसे ऐसा हो गया क्या नहीं हुआ ये तो गामसा हाय हो गामसा आप इंडिया होम है हमारा इंडिया है कंट्री इंडिया है बारिश हो रहा है क्या बारिश थोड़ा सा दिया था बस छोड़ दिया अभी खत्म हो गया हाँ लव फ्रॉम वेस्ट बंगाल अच्छा थैंक यू सो मच यूट्यूब खौ मा बायदि खुलियो फोरोंगुमै अच्छा दाथ' बेयाव बोरै फोरोंगोन बेनाय नों दा जि माबाजों इउटुब हाबनानै आंखौ नायदोंना बेखौनो नोङो क्रिएट खालामनानै नोङो बेजोंनो भिडिअ सिडिअ आपलोड हो भिडिअ एडिटिं खालामनानै अब्लानो सोलिगोन आप लोग के यहाँ क्यों
लुंगी पे था समझ में नहीं आया कारण 5-6 दिन से बारिश बहुत हो रही है अच्छा अच्छा थोड़ा बार दिखाओ खाली मतलब थोड़ा बार दिखाओ शीश गमछा से दीदी को हाथ पीछे बांधो आई लव मणिपुर माई डियर प्लेस थैंक यू सो मच यस लव है ब्यूटीफुल है मणिपुर आसाम में बारिश हमेशा होती है नहीं इस साल में बहुत कम है इस साल में बहुत कमती आ रहा है बारिश बिरी हिलाई दोंग्रो आदा आं दांगना होगोन सोबनाया साला होना है बंगाल में भी बारिश बहुत अच्छा बंगाल में बारिश दे रहा है क्या तो दोती नमिस खान रेंजो प्लीज can your camera closer to your daughter cute face kacil ini kancil ada Ibang ang banyak. बाई को बादी नुपेट जोपू 6 बाबी दावो को सुपेट ऊपर हता दुखो बाई शादी ऊपर करो बाबी नुपेट जोपू 6 बाई क्या क्या बोल रहे समझ में नहीं आया मीट पटल रेनबो इस गमसा से दीदी को हाथ बन गया iya बांध के रखा है रेनबो तुम्हारा सिलेंसास और साकिरा नर्जारी मांख्री आदा नोंख्रिया आलुजों ताली जहल ओमफ्राय खायला फिथाइ भाजा जय हिंद एमडी आर बाजी जय हिंद रीड इंग्लिश मुझे इंग्लिश नहीं आता रेनबो Mengbrang belum mengbrang. ठीक कर दो शीश मेरे पापा को mengbrang belum mengbrang. सारू को पास तमांग हेलो अली आई सानू तमांग सपोर्ट प्लीज मी बीएसएफ जवान इंडिया आर्मी मेजर हूँ कमेंट डालो श्रीनगर से अच्छा तो आप बीएसएफ में हैं थैंक यू सो मच आप अपना अभी ड्यूटी नहीं है क्या साहब जी आपका दीदी खान इन कैमरा निदान रामशरी गुड आफ्टरनून रामशरी भाई और इंग्लिश सर आप कहाँ से हो मैं आसाम से है गजब जाती है लगाव फंबाय जाबैनाय मा होनखो समला मा होनदों ओमबयो आबे सादी बेने पार्ता हो गांना हो गुमै रेनबोखौ माबा आखाइ खानाय चेलेन्ज होबाय थायो बियो मालाबा खुगा खोबथेनाय माबा सुपारसाट सेना हरो आरोना मानसिया ओमफ्राय साकिरा से आदा साकिरा सारिका सारिका सॉरी रेनबो शीश फेस पीछे से एक बात से दीदी को माउथ एक हाथ से कवर करो 3 मिनट वो तो खोलने की नहीं बोला आपने इसको बांध के रखेगा क्या ऐसा ये तो बांध के रख रहा है देखो आपने बांधने के लिए दिया है वो बांध के रख रहा है यू आर Nepali or India? No, I am not Nepali. I am Bodo. Rainbow, ma'am, is camera please. What is your daughter name? Sonia. Sonia Brahma. Ada, oi Ada, membrang. Salah biri horn gaya no. MD I
मैं असम में भी था। मैं अच्छा अच्छा, असम कहाँ पे था भाई साहब? और तेजपुर सुना होगा शायद, तेजपुर, तेजपुर का आसपास है हमारा घर। शायद कवर करो मैम माउथ। इसको क्या करें? हाथ को खुलना है क्या, ये बता दो पहले। हाथ बांध के रखा है आपने, हाथ बांधने के लिए बोला था। एक चैलेंज में एक सुपर सेट करना चाहिए क्या? 3-4 2 चैलेंज देता है, उसके बाद ही 20 सुपर सेट कर देता है यार। एक चैलेंज में 20 कर दो। सारिका नानिया मार्क्स वा पंखे दीमापुर में जी, अच्छा दीमापुर में था। सोनिया कैन आई सी यू आर ब्यूटीफुल फेस प्लीज कलर टू कैमरा फॉर 1 मिनट। बर'फ्रानो फैयाब्रा, बर'फ्रा फैनायनि सिरि थाबबाय थायो। बर'फोर कमेन्ट हरबा बिसोरनि कमेन्टखौ नाया जासिगौ आं। नो ऐसा दीदी को तो मत बानो सिस्टर, एक बात से एक हाथ से। अच्छा मतलब नहीं बानने का है ना? मानो खाखो आदा चैलेंज होदो, चैलेंज माबाया रेनबोआ। नानिस खान व्हाट इज dirty him, why look you are live hand? ये चैलेंज क्या है? चैलेंज नमिस खान बिरी बिरी बार बिरी सब गासिबो आप हाथ खोल दिया आस। हाँ हाँ जय, खुल दिया जय, हाँ खुल दिया। दीदी कैमरा का पास आओ। ओली कुमार नार्जारी आदा हेलो फंबाय। औ पियुष सरकार हाय हेलो पियुष सरकार। प्लीज लाइक करो। जुनी लाइक दिया ना, लाइक दिबा। No English, no Hindi, no Urdu. You can speak. My speak only Bodo. हमें official form. Okay, friend, and enjoy good health. Good. Bye. Okay. MD. Bye. लाइक करो प्लीज। Oh, bro, payment processing. Rainbow. Hi Sonia. हेलो। और कहाँ से हो आप? मैं असम से। रेनबो आपको मिलेगा सुपर शॉट। बांग्लादेश तुमरा बांग्लादेश तुमरा ना, আমরা आसाम इंडिया। भारत माता। आसाम कौन से जगह? गुवाहाटी। माँ खबर मोजां। हाँ मोजां। जगदीश हो गया ना रेम्बो? होगा। जय आम ब्रदर फालतू माने चक्रवर्ती फालतू चक्रवर्ती जाय अहम ब्रदार्स। आनु नार्जारी सिस्टार फैबाय। हेलो आदा बाजै माबोरै दं? आनु सिस्टार मोजां गाज्रि गेजेराव दं सिस्टार। हेलो हाय रेम्बो भाई। हाय गाइस, हेलो गाइस। दिगন্ত কলিতা মই বড় ছোৱালী বিয়া পাতিলে আপুনি বিয়া পাব নেকি?
टिप टिप सिस्टार फन आव सोनिया मा ओंख्रि जाखो बाजै ओंख्रि दालि जहल one more challenge Two family. who cars food Khaila family bhaja. thank you so much দিগন্ত মই গুৱাহাটীত একেলগে থাকোঁ বড়ো ছোৱালীৰ লগত Guru sur sagoli sur ahanai dikon. Abi. Dante bidante. Dante ni mamunle. Bai बारे sasina. मो नाम सुनाउँछु सासे गुबुन नङा जादों Gugun wali. Esun jonai namse. Atha sakra esun. सोनिया योर एज 13 होने वाला है September 15. सितंबर आएगा तो 13 कंप्लीट Oh no. फिसाजोआ मा क्लासाव मोनखो बाजैया मा ओंख्रि संनानै जाहोखो होनदों नानीयासो संदो मिलन दिनै गयारी Class 9. दालि जहल गोजोन थाबाय मिलन गयारिनिसिम गुमै बर'फोरखौ गुगोलाव मा होनदों सार्च खालाम बर' फैगोन ना होनदों बर'फोरा फैगोन ना नों मा खालामबाय थादों दाखुर खालामनो दे आं दहाय बुजिदों If I thought she was 18 আচ্ছা আচ্ছা হাতে বৌ খবৰ ভাল না নানুদা ভালে আছো ভালে ভাল পাটকাই ভাল বেয়া মাজত তুমি ভাল না খবৰ তুমি ভাল না খবৰ नहीं रखी है नहीं जानो ये कैसा बात है আচ্ছা বাধে কে বসুমতারি অফিসিয়াল হেলো না হেলো কে বসুমতারি बहानिमलाय जा কে বসুমতারি दानिया ভাল नो आदा बाजै मा खालामदों नो लाइभ होदों नोंसोरजों सावरायनानै नोंसोरजोंनो सावरायदों बर'फ्रानो गोबां गुन फैगासिनो दं बर्तमान मा जानानै दं इउटुबाव बर'फ्रानो फैयाखै सोनिया सिंहासं पुण्य सिंह सॉन्ग मानो आंखौ साब खालामासै नामा आदा हा नोंखौ साब खालामाखैथाय आं सेकेन्ड चेनेलजों खालामहराखैमोन जानो नन बिटिआर सनितपुरजों आंबो गोसोआव गैलाना नन बिटिआर सनितपुरजों खालामनाय बायदि मोनगासिनो दं आं बाक्सानि आदा औ नों दाख्लै खिन्थाखादोंमोन ना प्लीज कमेंट करो जल्दी से खालामनो थिनबाय आदा बाजै दे खालामदो आदानो मा ओंख्रि जाखो आदा बाजै दालि जहल खायला भाजा मैफ्राय आंटि भाजा केन आइ मेरी युवर डॉटर मतलब आंटी केन आइ मेरी युवर डॉटर गोथाव दे औ आंनाबो सेकेन्ड चेनेल खालामनाय बायदि मोनदोंमोन दाखालि खामानि गैया नामा आदा बाजै मोनहा खामानि दङ नोंदाया खामानि गैया गोथाव दा खालामबाय दे एसे माबा माबाबाय के बसुमतारी एसे रेस्ट लादों दा माबानिफ्राय 4टानिफ्राय मावगोन फल' खालामहरबाय आब' बाजै आब'आ मोसानो रोंसोगारो आं नायबाय थायो आब' नांदों थेंक इउ मोसानो रोङा दानि एकदम मोसानो रोङाबाबो मोसालाबायो माबाया बैनिया बहाय जाखोथाय
Thank you so much, Ada. Welcome, sister. K sister. JN Blog. फिसाजो नामा बै गथ'आ औ JN Blog बेनो फिसाजो. फिसाजो. Sonia come from off camera. Don't hide. Sinu, hi, hello. अखा हादों नामा आदा अजय एसे हादों गैलालाय खाफाल जायाखै बहानि आदा जों सनितपुर दिखेजनि फंबाय JN Blog नोंलाय बहानि जाखो फंबाया आंकोल चिङाचं होनना बुङो जा के बसुमतारी सिस्टारा अखा हादों नामा एसे हादोंमोन फंबाय गैलालाय गारहरलाय नानिया मा क्लासाव फरायो आदा आदा होनो क्लास 9 आव क्लास 9 Class 9 into 9. बर'फोर दंबा खबर हरदो जा बर'फोर दंबा अन्नानै प्लिज मोजां दे आदा औ जोंनिथिं सान्दुं गोसाथार आदसा मा जायगा फंबाय नोंसिना তুমি গাধা কি কিছু গাধা পরিবার নাকি তুমি গাধা পরিবার চিरां बिजनि आदसा चिरां बिजनि खगेन बर' मालाय मा होनदों पातला थाला माने बुजिलायासैलां गुवाहाटियाव थायो Sonia come in front of camera. Oh, then मा ओंख्रि जाखो होनदोंमोनलाय जोंहा के बसुमतारी नामा ओमफ्राय सासे सिस्टारा थांखो ना माखो मा नाममोन आनु सिस्टारा थांखो ना माखोथाय ओमफ्राय आरो सासे दङमोन मिलन गयारियाबो थांबाय नामा जोंहा आंनि इउटुब समल बर' चेनेल जाबायना जायाखै नायलायगौमोन मा ओंख्रि जाखो दा JN Blog आलुजों दालि जलजों बा खायला फिथाइ भाजा मा खबरा दा खबरा मोजां गाज्रि गेजेरावनो दङ समल बर'आ माथो चेनेल खुलिनानै लानाय दंखायो माथो नै 1500 गाहाम भिउस मोननाय दं माथो बेनिया 1500 गाहाम भिउस दङ थिगानो जादोंथ' सालायलांबाय था बिदिनो मोजाङै मोजां भिडिअ हगारबाय था मा खबर आदा
गरमथारलै बाहागिना रातुल बसुमतारी बिजनिनि आच्छा आच्छा दे गोजोननाय थाबाय रातुल बसुमतारी बिथांनिसिम ओंख्रिया माबासोन दालिजों आलु ओमफ्राय खायला भाजा ओमफ्राय बुट आलु ओमफ्राय मैफ्राय भाजा दंबावोमोन आरो के बसुमतारी अन बर'फोर कमेन्ट हरबाबो बिसिनि कमेन्टखौ नाया जासिगोन गुमै थेंक इउ नायना होनायनि थाखाय सामाल बर' वेलकाम समल फैनाय मा ओंख्रि जायामोन ओमफ्राय ओरैजाय जेन ब्लक मालाय नोंसिनिथिंसो अखा हालायदों आरो बिराद गोबाव जाबाय दिनैसो हाहां हायाहां बिदिनो एफा एल' दाबो गैयाना एसेल'सो ओरैनो एसेल' हालायबाय गैला बन्द' जालायबाय गामियारिथिंथ' दा बिराद अखानि गोनांथि जानांथारो माइ गायनो मानो अयथासार रानखांहोजोब्बाय देग्लाय सयथि जायगाफोरखौ ना हाफोरखौ माइफोर गायामोन दाबा न'आव आरो गाया गायनाय जाया अ नों जोंना खोमसि सुनि फालासै जेनल' आं दा बर्थमान जेबो मावनाय जायाखै नों मा मावो आदा बर्थमान आं जेबो मावनाय जाथ'वाखै हा ओरैनो दंथ'यो बेनोसै फेसबुक इउटुबावनोसै आरो अ दे औ आदा होनदों के बसुमतारी बे गिसिबजोंसो गावगोन आखि साइले मा बुस्थु दाउ बेदर गुमै गारि मा नों लडिं जागासिनो आंना आच्छा आच्छा गारि लडिं आदा उन्दुनो ओंखारबाय नामा उन्दुनो ओंखारनाय बायदि आंकोल व्हाट्स इउर नेम बाजैखौ खनसे खुदुमनाय बिरदाव बिखुयाव दोनजा बाथारदो माथो गोदा जाखो बेखौ माजों दोनलायबाय सानावलाय खारबाय दंलै रेनब'आ हायेन बिटिवाइ माहाय दंलै बाबुनो जों रुमावनो दङ हायेन बिटिवाइ नोंहालाय माब्रै दं खबर सबर Sonia, where are you? I can't see you. Rode ada आं बाबु लायनोसै दे औ दे बांला बुलेन
আমি বাংলা জানি না। बिश्वनाथ बिटिवाय बसुमतारी हाय हेलौ हायना आं मोजां दं बाबुनो आच्छा आच्छा दे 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 मोजाङै दं ना दे बयबो बिदिनो थालायलाय इसोरनि अननायाव मोजाङै मोजां थाबाय थानो हाथों কোথায় থাকেন গুয়াহাটি আসাম आसाम Ayo. বাংলা কথা আমি বুঝতে না রে ভাই हिंदी बोलो हिंदी हिंदी अगर हिंदी मालूम है तो हिंदी में लिखिए हिंदी एसामिस बस मा जायगा बाबू गुवाहाटीनि एयारपर्ट हाय नादा Juti Prasad Kos hi hello Juti Prasad hi and oh sakri mau nama babu airport ya mau ya एयरपोर्ट खाथियाव ना आरो कहाँ से हो मैं आसाम ज्योति प्रसाद कोस कौन सा डिस्ट्रिक्ट सोनीतपुर डिस्ट्रिक्ट से ज्योति प्रसाद कोसी हायेन ओरिजिनल न'आ बबे डिस्ट्रिक्टआव बाबु सनितपुर आदा बोथोरा गरम नंगौना नङा ब्र बोथोराथ' गरमानो नभेम्बर नोंसो माला मोनफैगोन नों मोनफैबासो थान्दा जासिगोन नभेम्बर डिसेम्बर फैयागौ थान्दा जानाय नंला अ ज्योति प्रसाद अ सनितपुर तेजपुर ज्योति प्रसाद अपनी कोरपुरा साई आछे मैं फ्रॉम धुबरी अच्छा धुबरी डिस्ट्रिक्ट बर'नि नाफाम बिजामादै नांगौ नामा हायेन बसुमतारी जोंनि आसामाव बिराद गरमथार ना बाबु औ गरमानो माबाया होमबा
हायेन आदाया आसामाव गैया नामा? ज्योति प्रसाद आच्छा आच्छा भात सात खावा हल ना ज्योति प्रसाद हायेन आदा ओंखामफोर जाबाय ना? हो गया अच्छा अच्छा और अब कहाँ हो चुका है मेरा भी खाना हो चुका है ज्योति जी ऐसे 30 मिनट जैसा हो गया खा लिया बाबू अच्छा अच्छा बाहर दं ना बादा बर' जानानै फाल्थुखौनो होफैलायगासिनो सासे बर'नि नाफाम बिसोर आपके उधर कोई क्या बोला हल्ला हल्ला हो रहा है क्या? हमारा इधर में तो अभी कुछ भी नहीं है और सुना भी नहीं है मैं अभी तो हम घर में नहीं रहते ना उधर तेजपुर में नहीं है ना मैं गुवाहाटी में है अभी लेकिन अभी कुछ नहीं सुना अगर उधर कुछ हुआ होता तो मेरे को भी सुनता होगा लेकिन नहीं अभी तक नहीं आया हायेन मा ओंख्रिमोन बाबू ओंख्रिया आलुजों दालि जलसोमोन नोंसानि न'आव फानहैयो नामा ओइ फोरमान दं नोंनाव खेबनो दाफैलै मोजां बर' जानानै मोजाङै रायज्लायफैनांगौब्रा रावबो बेयाव नाय दस्रा जाथिफ्रानो गाज्रि रायज्लायखायो बायदि खेला फेला कमेन्ट होगासिनो फैयो हेलौ गुड इवनिं भाई मैं फर्स्ट टाइम आया है थैंक यू सो मच मीना डी ब्लॉग ओ बंगाल को बकरा है ना अच्छा अच्छा ओ एवेक्शन चल रहा है इधर हमारा तेजपुर साइड में कुछ जगह लेके हो रहा है शायद मेरा मतलब उधर नौगांव तेजपुर उस साइड में लेकिन हमारा इधर में नहीं होगा क्योंकि हमारा इधर में सिर्फ ट्राइबल है ना उधर सिंगरी लाइन में होगा तेजपुर नौगांव इस साइड में होगा रिजर्व के आसपास होगा नोंनि सायावनो दाबो गोसो जायोबा बेलेग केस जाबनानै दोननो हायो आं खेला फेला खोथा बखिना बै समाव कमेन्ट हरग्राया नोंनोमोन दा माबाया बड'लेण्ड रादाबाव नों बायदिनि सापर्ट नाङा आं मिथिबाय ओंखारलां
ननसेन्स नोङो मानसिजों मानसि बर' जाना बर'जों बर' अनलायनो रोङै होनबा नोंनो आरो हमारा क'क्राझार और धुबरी में गौर थोर दिया पूरा ना हाँ उस साइड में हो रहा है हम भी न्यूज़ में देख रहे हैं ना सोर जाखोब्रा खोरोमदाव बसुमतारी ओइ नैलै मानसि नङा बियो बर'नि नाफामनो अरिजिनेल नामखौथ' मालाबाबो लानो हाया बेफोर लोगा प्रफाइलबोथ' होनो हाया गाव गावनि फटक सटकबो गावसोरनो बेनो नालाय सोरनिबा फिसा फानग्रा सोरनिबा फिसाफोरखौ लाङै लाङै जेराव मेराव फानहैग्रा मालायनि फिसाफोरखौ लाङै लाङै फानहैग्रा बेफोरनो बर' हारिनि थैजोबग्राया नोमाखौ ननसेन्स दादा नंबर मिलेगा नंबर मेरे को फेसबुक में मिल सकता है यूट्यूब में नहीं मिलेगा भाई बुरा मत मानो बड'लेण्ड रादाबआव बहा नुखो नोंनो जानांगौ नों बायदि मानसियानो आइडि चेन्ज खालाम बेरायबाय थायो मिथिबाय दमा खोन्थालाय नोंनि फेसबुकनि नामा मा नाम रियेल फेसबुक दंना गैया नोंहा इउटुब दंना गैया नोंहा बहानि जाखो बेलायनो बे बिमा बर' बिमानिफ्राय जोनोम मोननाय नङालै बियो अके नोंसो माथो नोंनो मामपुलि मावनाङालै बर' जानानै खनसेखौथ' मोजां रायलायफै गावजों गाव सापर्ट होलायनांगौ मिथिबायना आरो नों सापर्ट होनो गोसो गैया नों नायनाङाब्रा फंबाय इउटुबावलाय मानोथो होलाबायनाय आच्छा बे बाथ्राया नों जोंना बुजियाखै जेनेबा नोङो फुरा नायखोना नायदिया दस्रायासो बुंदों होननाय बाथ्राखौ नों खोनागोना खोनादो फिसाजोनि खुगानिफ्राय नों खोनादों माथो नोङो इउटुबाव अब्ला नोंबो सासे इउटुबार जानानै मानोथो बिदि हेबफैबाय थाखो नों आंजों हायेन आदा नांलायनो नाङालै बुन्दुमोन इन्जय खालाम माथो इन्जयसो खालामनांगौ इन्जयसो खालामफैनांगौब्रा गावजों गाव बेफोरबायदि सोरनिबा जिउआव दुखु होलायनानै जेबो लाब गैयाना हामाथ' बेफोरबायदि फंबाय गावजों गाव बे जिउ मोनसेया नोंहाबो दं आंहाबो दं नोंहाबो गैयाबा आंहाबो गैया बेबायदिसोथ' जोंनि जिउआलाय मा दानो दं दानो गैया जों बेखौ लानानै गावखौनो गाव एथ'ग्राब माबा खालामलायबा जायाना आंना जुदि थारैनो गोरोन्थि जादोंब्ला नों आंखौ माखासे मोजां एडभाइससो हरनांगौ दम होदों खोमा बुंनाङा होनना माखौ जेनेबा सोरखौ दादा मेरा नंबर दे रहा हो व्हाट्सएप में हाय देना दादा मिटिं जानोबो हागौ मा होनदों मा थिग जानोबो हागौ मा थिग जानोबो हागौआथ' नोंबो मा थिग नोंबो सोरनिबा फिसाखौ लांनानै सोरबा फानहैग्रा खोमा मिथिबाय जाम्बा बायदि खोथा बुंबाय थागोन बेयाव बुजिना बुजियै बायदि नोंनि कमेन्ट नायबाय थानो टाइम गैयालै आंहा बाराबा हाइटसो थुसिगोन आं भाई आप लोग कहाँ से हम आसाम से हैं मीना डी ब्लॉक हम आसाम से है जी और बताइए आप कहाँ से जाम्बालै नों नाफाम बाद होलै बाबु बिनि बाथ्राखौ इडियटसो बियो सासे नोङो देनां आच्छा मोनसेल' खोथा दे नाफाम आं नोंनाव मोनसेल' खोथा सोंनि नोङो हाबा जाबाय जायाखै बिनि खोथाखौल' फोरमायदे आंनो नों बातासपुराव नुखायबाय नों आंखो मा होनो जानांगौ बातासपुराव आच्छा बातासपुरनिसो होनबा नों साननानै नायदोंबा जायगानि मानसि नोंना ओमफ्राय जायगानि मानसिया बेबायदि जाबाय आरोखि मानि खारनाव मा एगेन्स्ट दं नोंहा आंजों जेनेबा
नोंनि आं मा एगेन्स्ट बाथ्रा बुंदों जेनेबा नों आंजों बिदि हेब्बाय थानो जायगानि मानसि जानानै नोंहा जेनेबा हाबा जाबाय जायाखै नों बेखौल' बुं दे आं नोंखौ फंबायखौनो लेंबाय जेनेबा खर'आव जुजाय गोनांसो ना नों ओरैबायदिसो बुंजाथावथावथ' आरो अरुणाचल कहाँ है मैं अरुणाचल कहाँ है अच्छा आप अरुणाचल से है बाखिदोंलै मा बाखिदोंलै नोंहा बाखिदोंलै मा बाखिदों दखाननि बातासपुराव ना मा जाखो बातासपुराव सोरनि दखानाव बाखि दं आंहालाय आपका प्रोफेशनल क्या है प्रोफेशनल क्या है मतलब समझ में नहीं आया ज्योति जी हायन मीना आप अरुणाचल कहाँ से है हाँ बा बेखायनो नोंखौ नायनो बायो आं आच्छा नोंहा दखान दं आरोखि थारमाने बाटासियाव मानि बाखि नोंस्रा दखान दङ ना मा जाखो दखान दंबा बाखि दंबाथ' बुंना लाहरना बेखौ बिदि बुंबाय थाबाय ओमफ्राय मा जानाय मा लोंनायनि बेखायनो नोंखौ नायनो बायो आङो जारला जागोन सिनायखानाय ओरैनो एदाव फैदों होनना बुंब्रा इन्जय खालामनो मा खालामदों होननानै भाई आपको जॉइन कर दिया कमेंट के साथ थैंक यू सो मच मीना हायेन नाफामा इन्जयसो लादों बाबुनो इन्जय लादों बुंजायो आदा होमबाबो माने ओरैबायदि बुंद्रायनाङा ना ओरैनो दुखु मोनो ना बयबाबो जेनेबा हमना ला सोरखौबाबो आङो फिसा फानदों मा फानदों होनना बुंबा बयबाबो दुखु मोनगोन नङा होमबा दाख्लै बावै नांगौथ' बुंखाबाय जेनेबा निउसाव नुनाय फिसा फानदों मा फानदों होननाय बाथ्राफ्रा बोरै मा बेफोरबायदि सोंजायो आरोखि भैया सिस ऑन दीदी कहाँ है वो लोग सो रहा है कॉल हियर एक सुपर सेट चले जाला जागलै आहाय बाथासेयावल' सोरनाव दखानाव बाखि दं एदाव मारदोंसो खोमा मानसिया एदावदोंबा बिदि एदाव थाङा एसे बोरैबा मोनोना बोरै जायामोन बेफोरखौ सोंजायो सुपर चैट करेगा वो लोग सो रहा है सो गया क्या काम करते हो आप मैं अभी बेकार में हूँ जी कुछ नहीं कभी कभी गाड़ी चलाता है कभी कभी वो रिक्शा भी चलाता है ऐसे यार
रेमबो पामन नेक्स्ट लाइफ ओके पनिर नारजि आदा एम्फौ सुमु मा खबर मारै दं नै मोजां गाज्रि गेजेरावनो दं फंबाय पनिर फंबाय माब्रै दं नोंहालाय ज्योति ओके दादा रात में बात करेगा ठीक है ठीक है ना ठीक है बाय फैमिली सब ठीक है हाँ ठीक है सब ठीक है बर' आंनाव फैलै मा होनहरखो आंनाव फैलै दखानाव मा होनो बेखार थानाङा होद ब्र' इन्जय खालामदों मा खालामदों बुंहरब्रा प्लिज इन्जयखौ बिदिखौ बुङालै हायेन बेबोथ' आरो 15K मान्थआव होगोनलैनो हायेन अ बाबु मालाबा आं गुवाहाटियाव थांबा बेरायहैनो हागोन नामा फुरा गुवाहाटियाव जागोन फैबानो जाबाय दे दा टेनसन खालामना दे दखाननि माल होग्रा जानो बा फैनो आंना बाजै सनायालाय ओमफ्राय नानि हाफांमोनहा अबाव दं थांखो उन्दुबाय बिसोरो फंबाय रेस्ट लाबाय बिसोरो अपना भाषा बोलते हैं ना हाँ जी मैं हमारा भाषा में बोलता है बोडो लैंग्वेज में आं गोसो नागिरदोंमोन आं खोनादो दे सिरि मोनबाय आङो उन्दुनो ओंखारथारदों आप अरुणाचल कहाँ से है मीना जी हायना दा मा ओंख्रि जाखो होनदोंमोनबा मुझे कुछ समझ नहीं आता है जब मैं हिंदी में बोलेगा तब तो समझ में आएगा आपको अभी तो मैं हमारा बोडो में बोल रहा है ना इसलिए बोडो भाषा समझने में बहुत दिक्कत है गुवाहाटियाव थानायालाय ओमफ्राय माथो बेकग्राउन्डआलाय माथो न'निसो माथो थोदसनो साथा बेराब्रा थरजा बेरा बेलाय बे इथिंजाय इथानि नुवाखै बे मालायनि न'आलाय आरो थरजा बेरासो ना गुवाहाटियावलाय बहाथो जोंलाय एथ' दामि रुमाव थानांगौ जाखो हाफां होननायखाय नायहरलायदों नानिया औ मानो थगायरानो जारलासो जागोनलै नोंजों बाबु नोंनि कन्टेक्ट नाम्बार मोनगोन नामा फेसबुकआवसो मोनगोन आदा इउटुबाव मोनो नामा इउटुबाव मोनगोन नोङो फुराना भिडिअ नायनांगोन सिगांनि फुराना भिडिअ नायबा मोनगोन अ होनदों औ आदा आदाया बहानि हायेन आदाया अन्नानै फोरमायनो हागोन नामा जेबो दुखु मोनाब्ला मीना ब्लॉग मैं अरुणाचल डिस्ट्रिक्ट 0 का है अच्छा 0 से है आप बहुत ज़्यादा दूर है ना खिन्थु मानसिया आंखौ सिनायखानायलै ना माबा नाफाम बेखायनो नोङो माने एदावगासिनो दं मानसिया आन्दासाव दे जेबो नङा नों माने इन्जय खालामदों जानांगौ एदावदों जीरो को सुना है क्या भाई हाँ सुना है मैं जीरो पार है के उधर
कुछ कुछ जगह में गया था एक बार, पूरा चाइना बॉर्डर तक घूम के आया है एक दिन। बहुत साल मतलब इसे 10-11 साल हो चुका है, एक बार जाके आया था। हाय नादा आंना फेसबुकाव एकाउन्ट गैया, अनलि फर SBI आवल' दं। मा होनदों? आंना फेसबुकाव एकाउन्ट गैया, अनलि फर SBI आवल' दं। जिखुनु फेसबुक एकाउन्ट होनना बुङो आदा, माने नोंनि बेंक एकाउन्टखौ बुङाखै। फेसबुकावबो भिडिअ नायो नङा होमबा नोङो, बेफोरखौ बुङो आरोना। SBI आथ' बे नोंनि फैसा दोनग्रा माग्रा माबासो। नाम लाबा दानो नोंसो जालायगोन। खोन्थाना लाब्राबो मानोथो सिखोमानानै रायलायबाय थादों नोंलाय? जीरो आया था क्या? कब भाई? बहुत साल हो गया। बहुत साल मतलब इसे 10-11 साल हो चुका है। जीरो से भी ज़्यादा दूर में गया था, उधर चाइना बॉर्डर है ना, उस तरफ गया था। इसे 5-6 दिन के लिए गया था घूमने। हम लोग 11-12 आदमी था। देख ना दे दै जालांबाय बावदो नोंबो अकस्मात बुंफैबाय, आंबो बायदिसिना बुंफ्लांबाय। आं आरो दुखु मोनोना जेनेबा गोसोआव। आं बिदि बुंहरबाथाय ओरै माबानि एसे बेलेग साइडनि मानसिफोर बायदि मोनो आङो बे बाथ्राखौ बुंहरबाथाय। दाख्लैबो माने हेबफैदों नालाय आंजों बे बाथ्राखौ लानानै सासे मानसि, ओंखायनो आं बिश्वनाथनि बाबा। आच्छा बिश्वनाथनि आरोना आदाया। दे थेंक इउ आदा। सोर देलाय खोन्थादो? चावमिन दखानाव फै, आं नोंनो जाहोगोन। बेखार ना नों दा भाई? चावमिन दखानाव फै आं नोंनो जाहोगोन। बेखार ना नों दा भाई? अबे चावमिन दखान? बाटासपुराव? भाई मुझे भी ज्वाइन कर लिए है ना? अच्छा आपको है ना सब्सक्राइब करना है आपको? अच्छा 1.06 है ना? ये सब्सक्राइब किया है मैंने आपको। उधर अरुणाचल आपका तो 0 साइड में है ना? कौन सा जगह का रुके, क्या नाम था जगह का? उस साइड में हमारा एक बाटासीपुर का भाई है,
फिलिप नर्जारी उधर में है, अरुणाचल का वीडियो डालते रहता है वो। थैंक यू सो मच भाई, वेलकम मीना सिस्टर। ये देखो, ये आपका ये वीडियो है ना, अरुणाचल जीरो का। चाउमिन दखान सोरनि दखानाव? मेहेरमोननियाव? मेहेरसो नामाब्रा, मेहेरबासो नामा? मेहेरबायालाय माने जिन फैनांगौ जाखो होननाय मा इयो? ना दत्त बन्धु? दत्तआथ' दखान गैयालै, ना खुलिबायबायसो नामा? बेखौल' मिथिला आरो। भाई मेरा वीडियो है, थैंक्स, वेलकाम। मेहेर नङा दे, आच्छा सोरथोब्रा खोन्थादोब्रा। खोन्थाब्रा, मानोथो सिनायथि होनो बाखै? बससो बे नाम दाला बेनि, आच्छा मेहेरा दा। ओइ नों सोर जाखो, मानोथो खोन्थानो बाखै ब्र? अननानै खोन्थादो दे, सिनायथि लादो। हाला हाला बिदि जायो नामा सोरबा? ना फुंखा? भाई आप कितना टाइम को लाइव आता है? मैं हमेशा नहीं आता है, डेली नहीं आता है, मैं कभी कभी जब भी मन करता है तब आता है मैं। ऐसा मेरा कोई टाइम टेबल नहीं है। फेसबुक में आता है, फेसबुक में आता है। Ya. Ya. तो मैं आपका वीडियो देख रहा है, जीरो टाइम फिक्स नहीं है, नहीं है ना? हाँ, मेरा ऐसा फिक्स टाइम नहीं है, मैं जब भी मन करता है तब आता है। कभी कभी हफ्ता में एक बार, कभी कभी महीना में एक बार, कभी कभी हफ्ता में 2-3 बार भी होता है। लेकिन फेसबुक में वर्तमान डेली आ रहा है। आज भी आया था फेसबुक में। हिंदी सिनी भाई भाई, हिंदी सिनी भाई भाई मतलब मा खबर आदा? मोजां गाज्रि गेजेरावनो दं रनसाय मुसाहारि फंबाय, नोंहालाय माबोरै? आं मानसिया मा होनो टंलानि, ओमफ्राय अबेयाव दखान होयो मिथिबाय? मिथियाखै? खावब्लायाव, खावब्लायाव दखान होयो, चावमिन दखान। खावब्लानि खुनजुसोदां, 2 नम्बर थारायबारिनि। आच्छा 2 नम्बर थारायबारियाव होयो आरो ना?
ओमफ्राय आं सिनायखायो आरो नोंखौ भाई मैं भी आपको ज्वाइन कर दिया कमेंट के साथ अच्छा ठीक है मेरे कमेंट कंप्यूटर दुकान हाबा जायाखै कम्पिउटार दखान थाराइबारियाव नाम्बार थाराइबारि बाटासपुराव दखान होयो बाटासपुर मेन बाटासपुराव ना नैबे थाराइबारियाव बाइक दों आंहानो ब्लु कालारनि V4 अच्छा भाई आपको बात करने बहुत अच्छा लगा थैंक यू सो मच मीना डी ब्लॉग रनसाय मा ओंख्रि जानाय आदा ओंख्रिया माबासोमोन दालिजों आलु जल ओमफ्राय मा होनो खायला भाजा आरो मैफ्राय आलु बुट भाजाबावमोन नोंहालाय मा ओंख्रि जानायमोन रनसाय फंबाय आं नोंखौ थाल्ला थुल्ला खोन्थाबासो सिनायसिगोनलै हमनोनो हाला आङो 오빠가 됐어. बेटारि गारि सालायग्रा लाहानाव थाव भारा थाव मा होनो आरो ना भारा थाव आरो ना बेटारि गारि सालाय लाहानाव थाव भारा थाव आरो ना मा ओंख्रि बुजिया बेटारी गाड़ी सालायग्रा भाई अपना घर में है ना हाँ मैं अभी घर में हूँ जी बेटारी गाड़ी सालायग्रानि सालानि नेमा कमल बे बेटारि गारि सालायग्रानि फिसालानि नामा कमल गावनो कमलसोदां कमलनावथ' बिदि भिडिअ गैयालै कमलनि भिडिअ बेलेगसो दानजोबलायबाय नामा हालौलाबायनायसो दंमोन सोरनिबा बाजैखौ माथो नुवाखै आदा उन्दुनानैसो दङ फंबाय बेटारि गारि सालायग्रा ओमफ्राय आं जायनाव थायो बियो मैगं दखान होयो आच्छा नों भारासो थायो आरोना जेनेबा मीना डी ब्लॉग भाई मैं जा रहा है फिर आएगा आपका लाइव चैनल में
बाय ओके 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 बाय मीना दी ब्लॉग ठीक है अब जायो फिसाला सानै बिसा आं बाटासफोरनि मानसिखौ बारा सिनायजोबालै ब्र' अबे जराव ओमफ्राय बिब' सासे दं सोरखौ बै आदा मास्टार खाइलें मोननिथिं नामा आदा मास्टार खाइलेंखौ सिनायना सिनाया नों खर' ओरै समाव थाग्राया बे बाजार खाथिनिया थारायबारि बाजार खाथिनिया मेहेरमोननि खाथिना बिथिंनो नामा फिर जरूर आएगा हाँ बाय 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 ओके बाय बाय मीना दी ब्लॉग जी बाय बाय मैं आपको कमेंट नहीं किया हाँ मैं कमेंट करेगा बाद में लेकिन मैं इस चैनल से नहीं जाएगा और सेकंड चैनल है ना मेरा 5K का दूसरा और एक चैनल है ना नॉन बीटीआर सोनीतपुर का उस चैनल से जाएगा ठीक है आपका चैनल में बाजार खाथिरा बाजार खैरा अच्छा अच्छा मतलब मेहर मंचनी ठीक है भाई ओके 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 नॉन बीटीआर सोनीतपुर है मेरा एक चैनल वो चैनल से जाएगा ब्रह्म स्कूल खाथियाव दे जाय हक हाँ ब्र दुखु दा मोनसै दहाय नोंबो आसखाय बुंफैबाय आंहाबो बोरैबा मोनफ्लांबाय दुखु दा मोनलायसै आरोना जाय हक रायदावबानो जाबाय माब्लाबाफोर बाटासियाव लोगो मोनबा आंथ' सम सम थांखायो आरो ओइलाय नों कमलमोनखौ सिनायोना सिनाया कमलमोन सावगारि आदामोन राजामोन मेहेरमोननाव बारा थांनाय जाया आं कमलनाव थांनाय जायो कमलनाव बांसिन थाङो ओमफ्राय थांथारबा आदै लावसङाव हाबहैयो एसे आंबो लाइभखौ लाखिथ'नोसै दे होनबा गुड इभिनिं औ दे गुड इभिनिं दे बिदाय लाथ'लायबाय ना गासिबखौबो बाय बाय